खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ IPL 2022 नि जोबथा गेलेनाय एबा फाइनाल गेलेनाया मैया गुजरातनि आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव खुंजादोंमोन एबा जादोंमोन। बे मेचआव RCB एबा रयेल चेलेन्जार्स बेंगालुरुआ GT एबा गुजरात टाइटान्सखौ 5 उइकेटजों फेजेननानै फारियै नैथि खेबनि थाखाय चेम्पियन बिमुं मोननो हायो। बेजों लोगोसे RCBआ मुंबाई इन्डियान्स आरो चेन्नाई सुपार किंग्सनि उनाव फारियै थामथि बिमुं देरहानो हानाय थामथि हानजा जानो हायो। RCB हानजाया 5 उइकेट थाबावनानै 152 राननि थांखिखौ गोरलैयैनो बारनो हायो आरो बे मेचआव विराट कोहलीआ RCBनि जानानै 75 रान बुदोंमोन। मख'नो गोनांदि गुजरातआ टस जेननायनि उनाव सिगां बेटिं खालामदोंमोन आरो थिखानाय 20 अभाराव 8 उइकेट खोमानानै 155 रानल' बुनो हादोंमोन। बर' समाजाव मोनसे जाफेरै आरो खोनाफेरै जाथाय। गावनि फिसाय थासेयावबो नैथि खेबनि थाखाय जुलि खालामदों कृष्णा बसुमतारी मुंनि सासे आइजोआ। जेराव सोरखारा गोदान आयेन बानायदों बेनि हेंथासो नुनो मोनदों। बे जाथाया जादों बिश्वनाथ चारियालिनि सिङाव थानाय ब्रह्मपुर गामिनि थागिबि बिफा लेटेप गयारी आरो बिमा सन्तलि गयारीनि आंगो फिसाजो कृष्णा गयारी। बिथांजोआ गफुर हालामनि सिङाव थानाय कराइगुरी गामिनि थागिबि बिफा कमल बसुमतारी। बिथांनि आंगो फिसाज्ला हरिश बसुमतारीया 6 बोसोरनि सिगां जुलि खालामना लाबोदोंमोन। नाथाय 2 बोसोरनि सिगां गावनि आंगो फिसाय हरिशखौ गारनानै कृष्णा बसुमतारीया बिमा बिफानि न'आव खारना थाहैयो। नाथाय गिबि फिसाया हिनजावनि न'खराव थांना गावनि बिसिखौ लायफिनदोंमोनब्लाबो फैफिनाखिसै। जेराव गावनि गिबि हौवाजों गारलायनाय जायालाफानो नैथि हौवा एबा गुबुन हौवाजों हाबा जाबावो। गिबि हौवाजों फाथैलाय बिसिनाय जायालाबानो एबा डाइभर्स जायालाबानो बोरै गुबुन हौवाखौ जुलि खालामनो हाखो? बे मोनसे गेदेर सोंथि गिबि हौवानि। तेजपुरनि सासे लाइमोन आइजो मृगश्री बरुवाया थांनाय 12 मे खालि गोदान दिल्लीनि तालकतरा स्टेडियामाव जानाय हादोरारि थाखोनि समायना बादायलायनाय मिस ग्रेन्ड इन्डिया 2026 आव रानार अप्स बिमुं मोननानै गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। बेखौ लानानै तेजपुराव मृगश्री बरुवाखौ गोसो गोरबोजों बरायनाय हाबाफारि लादों। सनितपुर खौरांगिरि आफादनि अडिट'रियामाव खुंजानाय हाबाफारियाव गुबुन गुबुन आफाद आरो मुंदांखा सुबुंफोरा मृगश्रीखौ साबायखर बावहरो। बे हाबाफारियाव तेजपुरनि MLA पृथ्वीराज राभा, मुंदांखा जौसां आरो सावथुन फावखुंगुर अरुणनाथ, गागि मोसागिरि फावखुंगुर कृष्ण दासनाथ, बान थियेटारनि सुजुगिरि पंकज बरुवा, सनितपुर जार्नालिस्ट इउनियननि आफादगिरि सन्जीब हाजरिकाजों लोगोसे गोबां मानगोनां सुबुंफोराबो नुजाथिदोंमन। बे हाबाफारियाव MLA पृथ्वीराज राभा बिथाङा मृगश्रीनो डक्टर रुबुल माउतरनि बिजाब मर' एटा सभन आसिलि आंबो मोनसे सिमां दंमोन बेखौ गथायनानै फैबाय थानाय सानफोरनि थाखाय बिथांनि जाफुंसारनायनि हामलायथि बावहरो। साथाम बर' लाइमोन थामहिनबा 3 डाकाइत हमनो हादों गुवाहाटी बरागावनि बेउलिनिफ्राय। बन्दुरा बसुमतारी, जानक बसुमतारी, मान' बसुमतारीजों लोगोसे गंसे 0.32 पिस्तल, गं 14 गोथां गुलि बोखांनो हादों। बिथांमोना दायो पुलिसनि आवथायाव गोग्लैयो। गरेस्वरआव थियारि जादों दुलाराय बाथौ गुथुमनि 14थि 3 बोसोरारि जथुमा खुंफुंनो। रायदाव आफाद दाफुंबाय मैया। रायदाव आफादनि मासिगिरि बिबानाव जायगानि MLA भिक्टर कुमार दास, गाहाय लिंथुमगिरि समर सिबियारि धनन्जय बसुमतारीनो बिबान होबाय। मेलाव मिरु बाथौ गुथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी, माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि सांग्रिलि बर'जों लोगोसे गोबां मिरुनि दैदेनगिरिफोर, जायगानि एबसु, थुनलाइ आफाद, हारिमु आफाद, मेलेमजिबिफोर, समाज सिबियारि आरो बाथौ सिबियारिफोरा ज'ज'यै बाहागो लायो। रायदाव आफादनि मासिगिरि महरै गरेस्वरनि MLA भिक्टर कुमार दास आरो गाहाय लिंथुमगिरि महरै समर सिबियारि धनन्जय बसुमतारीखौ सायख'नानै बिबान गथायो आरो गासै मोन 15 दालाइसा आफादबो दानाय जायो। ड्राग्सनि हेंथायै सोलिबाय थानाय हाबाफारिनि बाहागो महरै मानकाचार पुलिसआ गुबुन गुबुन जायगाफोराव सिग्रोमनानै गासै 9 ड्राग्स सोबग्रा लाइमोनफोरखौ रैखा खालामनानै फाहामथाय आरो रिहेबिलिटेशननि थाखाय हाथिंगिमारि रिहेबिलिटेशन सेन्टाराव दैथायहरो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला
ओनसोलाव फेग्रा मुवानि गाज्रि गोहोमखौ होबथानो थाखाय मोनसे जर'खा अपारेशननि गेजेरजों गुबुन गुबुन जायगानिफ्राय फेग्रा मुवा सोबनाय सा 9 लाइमोनफोरखौ सिनायथिनाय जादों आरो उनाव बिथांमोनखौ हाथिंगिमारियाव थानाय इन्टिग्रेटेड रिहेबिलिटेशन सेन्टार फर एडिक्ट्स बेयाव दैथायहरनाय जायो। मिरुआ बिसोरनि फाहामथाय, बोसोन होनाय आरो रिहेबिलिटेशननि राहा खालामगोन। मानकाचार पुलिसनि बादिब्ला फेग्रा मुवा सोबनाया आयेन आरो आब्रुथिनि जेंनाल' नङा, बेयो मोनसे गोख्रों समाजारि आरो सावस्रिनि जेंना। बेनिखायनो फेग्रा मुवानि सोबख'नाय लाइमोनफोरखौ सरासनस्रा जिउ खुंफिननायनि थांखिजों फाहामथाय आरो रिहेबिलिटेशननि लाहार-फाहारखौ बांसिन गोनांथि होनाय जादों। फारसेथिं ड्राग्स गैयै समाज दाफुंनो थाखाय पुलिसआ बिमा-बिफा, समाज सिबियारि, सांग्रां नोगोरारिफोरखौ हेफाजाब होनो खावलायदों। बिथांमोना लाइमोनफोरखौ फेग्रा मुवानि खहा गोनां गोहोमनि फारसे सांग्रां थानो खावलायो। हा खुरखानायखौ होबथानो थाखाय बर' नदी रुगुङाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लादों। तामुलपुर जिल्लानि हस्तिनापुर बाथौ थानसालिनि नाजानायाव हस्तिनापुर, गुवाबारि आरो दबारगाव गामिनि सुबुंफोरा बर' नदी दैमानि हा खुरखानायखौ होबथानाय आरो हाग्रानि मैदेरनि थाखाय जानाय आदार जगायनाय बायदिखौ नोजोर होनानै दैमानि रुगुङाव गोबां बिफां फुलि गायदों। तामुलपुर हाग्रा बिफाननि हेफाजाबजों बे बिफां फुलिफोरखौ गायनाय जादों। मैया हाग्रा बिफाननि मावख'गिरिफ्रा बे हाबाफारिखौ बेखेवना होयो। बे जायगानि सोरखारि नङै फसंथान साय पात्रियाबो बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ हेफाजाब होदों। हस्तिनापुर बाथौ थानसालि सामलाय आफादनि आफादगिरि जितेन बर' आरो गाहाय नेहाथारि सन्जीब दैमारि बिथांमोननि नाजानाय आरो बिथांमोननि थांखि लानायजों बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ ओनसोलनि गोबां समाज सिबियारि बिथांमोनाबो हेफाजाब होनायखौ नुनो मोनदों। गुवाहाटी बाथौफुरियाव बर' थुनलाइ आफादनि मिरु मावफुं आफादनि जथुमा खुंदों। गुवाहाटी बाथौफुरियाव थानाय बर' थुनलाइ आफादनि दालाइ मावख' समाज थुनलाइ हारिमुआरि मावथांखिसालियाव बर' थुनलाइ आफादनि मिरु मावफुं आफादनि जथुमखौ खुंफुंनाय जायो। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गपिनाथ बरगयारिनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय जथुम्मायाव ओंथिगोनां हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोर आरो लोब्बा आफाद महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांनि दैदेननाय मोनसे हानजा फारियै लोगो आफादगिरि उमेश दैमारी, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, थुनलाइयारि नेहाथारि मिनिसोरां ब्रह्म आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिस्वजित नार्जारी बिथांमोनाबो बाहागो लायो। बे हाबाफारियावनो बर' थुनलाइ आफादनि लोब्बा आफाद बर' गुदि फोरोंगिरि गौथुम, बर' आइजो अनसाय आफाद आरो गुबुन गुबुन जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। हारसुरा टी इस्टेट उरान अंडर-20 बर्डार गार्ल्स फुटबल चेम्पियनशिप 2022खौ देरहासार जाबाय। थांनाय 24 मे खालारनिफ्राय सोलिनाय उरान अंडर-20 सीमान्त हिन्जाव जोलुर बादायलायनाया मैया जोब्बाय। उदालगुरि जिल्लानि औरंगाजुलि साहा बागान गेलेग्रा फोथाराव मैया जोबथा गेलेनाय बादायलायनायखौ 21 माउन्टेन ब्रिगेडियार जी एस ग्रेवाल बिथाङा बेखेवना होयो। बे जोबथा गेलेनायाव हारसुरा साहा बागान एफसीआ राङापारा टी इस्टेट एफसीखौ 4 गलाव फेजेनना देरहासार जायो। फारसेथिं राङापारा टी इस्टेटआ 2 गलल' सोनो हायो। मैयानि जोबथा गेलेनाय बुब्लियाव उदालगुरि जिल्ला पुलिस बिफाननि एसपी पद्मनाथ बर'आ 313 फिल्ड रेजिमेन्टनि कमान्डिं अफिसार, 81 फिल्ड रेजिमेन्टनि कमान्डिं अफिसार, 629 साटा बेटारिनि सेकेन्ड इन कमान्ड'आ बाहागो लायो। लोगोसेनो आधुनिक इन्डिया फाउन्डेशननि हादोरारि आफादगिरि डीके चौहानाबो बाहागो लानाय हाबाफारियाव बाहागो लानानै बान्था गथायो। आरोबाव सोमजिदों बिटिसिआव गिख्रंथाव जाथाय। थांनाय मैयानि बेलासि समाव चिरां जिल्लानि दुनाबारि आरो उत्तर रुनिकाटा गामियाव सोमजिदों मोनसे दुंहाव थासारि। दुनाबारि गामिनि प्रमद ब्रह्म पाटगिरिनि नखर आरो उत्तर रुनिकाटा गामिनि उमा चन्द्र गोबां नार्जारी बिथांमोननि धोन सम्पतिफोरा सेवहांगार जायो। नाथाय मानो खालामदों आरो सोर खालामदों? बे जाथाया जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा पुलिस थानानि बेन्दोंनि सिंनि दुनाबारि आरो उत्तर रुनिकाटा मोननै गामियाव जादों। दुनाबारि आरो उत्तर रुनिकाटा मोननै नखरनि गेजेराव जानाय जाथायनि सायाव ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला प्रमद ब्रह्म पाटगिरि बिथाङा थाइखाजरा
आबादारि कपारेटिभ ससाइटिनि नेहाथारि बिबानाव थानाय सासे सोद्रोमा आरो उमा चन्द्र नार्जारि बिथाङा आफादगिरि बिबानाव थानाय सासे सोद्रोमा। गुबै जाथाया बुंनो थाङोब्ला थाइखाजरा आरो रुनिकाटा ओनसोलनि रायजो राजाफोरा बे थाइखाजरा आबादारि कपारेटिभ ससाइटियाव रां जमा खालामनानै दोनदोंमोन, नाथाय बिथांमोना रांखौ सम मथे मोनफिनैलाय खौसे ओंखारबोनानै प्रमद ब्रह्म पाटगिरि आरो उमा चन्द्र नार्जारि बिथांमोननि न'आव फैनानै बिथांमोननि न' बां लोंग्रा दैखरजों लोगोसे गोबांथार मुवा बेसादजों आरोबाव बायदिसिना एबा माखासे न'आव फैनानै दोननाय अमा बायदिफोरखौबो बुथारनानै गारना गालांदों होनना मिथि मोनदों आरो गोबां रोखोमनि मुवा बेसादखौ गारहरना खहा खालामदों। दिनै IPL फाइनाल बादायलायनाय जागोन। गुजरात टाइटान्स आरो RCBनि गेजेराव जागोन फाइनाल बादायलायनाया। मोनाबिलि 7:30 रिंगा जानाय लोगो लोगो फाइनाल बादायलायनाया जागोन। आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव जागोन फाइनाल बादायलायनाया। नोंथांमोना बबे मोनसे टीमखौ देरहागोन होननानै सानो? दिनै जागोन IPL फाइनाल बादायलायनाय। मोनसे दुखुनांथाव जाथाय। चिकना जोहोलाव माहारियारि पार्कनि सिकनाझार हाग्रामा ओनसोल सरलपारायाव थांग्रा लामायाव मासे सनाथि गाबनि मोख्रा थामहिनबा गल्डेन लांगुरखौ थैनाय थासारियाव बोखांनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सानफ्रोमबो सान हर थि समाय सिमा गैयाजासे हान्थामेला खालामनाय गोख्रै खारथिजों गारि सालायनायनि जाउनावनो जिब जुनारफोरा जाब्रबथायजों मोगा मोगि जानायखौ बांसिन नुनो मोन्दों। बेबादिनो सिकना जोहोलाव माहारियारि पार्कआवबो गल्डेन लांगुरा गारिनि जाब्रबथायजों थैदों होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। आसाम फिसारिज डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेडनि सोरखारि रां बाहायनायाव गुलाय गुजाय खालामग्राफोरनि गुबै दायनिगिरिनि गेजेराव सासे एबा बै समनि AFDCLनि प्रजेक्ट डाइरेक्टर पद्मकान्त हाजरिकाखौ आरोबाव उरिष्यानि पुरीनिफ्राय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमा मैया हमबाय। थांनाय हराव भिजिलेन्स आरो एन्टि कारापसननि हान्जाया पुरीनि कर्टआव हाजिर खालामो। कर्टआ दायनिगिरिखौ गुवाहाटीयाव लाबोनो थाखाय 4 साननि ट्रेन्जिट रिमान्ड होदों। बे समाव फिन आरोबाव AFDCLनि सोरखारि रांजाखर सासेबाव गुबै दायनिगिरिखौ पुरीयाव हमदों। मोनद' हारिनो ST होनो आसाम केबिनेटआ लानाय बिथांखिखौ होबथानो थांनानै खैफोदाव गोग्लैदों फरायसाफोरा। नोंथांमोना मिथिगौदि थांनाय 29 नभेम्बराव BTC नेहाथारिखौ गुबुन गुबुन ट्राइबेल फरायसाफोरा गाग्लोबदोंमोन। जाथायखौ लानानै गोबां सुबुंफोरा बेनि सायाव दुखु मोननाय फोरमायनायखौबो नुनो मोन्दोंमोन आरो बै सानखालिनो क'क्राझार जिल्ला बेंगिरिया ट्राइबेल फरायसाफोरनो रादाय होदोंमोन रावबो फरायसाफोरखौ केस होनाय नङा होनना। नाथाय बेनि सोलाय आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सोरखारा बेनि सायाव नायबिजिरनायखौ नुनो मोन्दों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो सासे फरायसानि फेसबुक पस्टनि गेजेरजों BTC सेक्रेटारिखौ गाग्लोबनायनि दायाव सा 22 ट्राइबेल फरायसाफोरखौ फैगौ 17 जुन 2022आव हाजिर जानो बिथोन क'क्राझार सिजन कर्टनिफ्राय होननानै लिरनायखौ नुनो मोन्दों, जेराव सुरेश बसुमतारी मुंनि सासे लाइमोना गावनि फेसबुक पस्टआव बेबादि लिरदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।